लोगोफोर जोंना नै बिथाङा माबा एकदम पुरा खान्थाल गोमोन दिहुनबाय थादों र' नै दाखालि बाजारनिफ्राय लाबोदोंमोन बेयाव बे खान्थालावनो 250 लादों 250 नङा 220 220 मोन ना 220 220 माबा मा होनो इसोरो ओरैनो इखो माबा जायो गोथां सबजि जानो थाखाय लाबोदोंमोन बेनिफ्राय आं थारमाने हायै इसोरो फानोना केजि सिस्टेम ओमफ्राय हानाया मोजां नुबायनो बियो मोजां नुनानै सानबाय आरो इखो गथा गोमोन खालामनानै जानो हागोन होननानै लाबोदों आरो दा लोगोफोर नायदो खान्थालखौ जि मोजाङै नै आराम मोनलांदों आरो जेबो सेवाखैबो ने खायफा जेनेबा गाज्रि ओंखारोना लास्ट टाइम जोङो दिल्लीयाव जानाया लोगोफोर गाज्रि ओंखारदोंमोन आरो फाइनालि बे जोङो एकदम आसामाव मोनजानाय बायदि खान्थाल गोमोन मोनजागोन लोगोफोर आरो बोथोरनि फिथाइ नालाय जानांगौ आरो नै जि बुरजा ओंखारदों लोगोफोर ओरैबाथ' मानसिफ्रा बे खान्थालखौ आमथिसुवायावसो जानांगौ नालाय बा जोंना आरो दा आमथिसुवा टाइमाव मोनाखैमोन नालाय लोगोफोर ओंखायनो जोङो दिनैसो मोनजासिगोन आरो आमथिसुवा बारनायनि उनावसो आरो जिखिजाया गरम बोथोराव जानायनि मजायानो बेलेग खान्थालनि दा बिथाङालाय थास' बिलाइबो जोंना खाना लाबोदों न'निनो थास' बिलाइ मा बुस्थु बियो हा what is this baba what is the name of this fruit khanthal नङा बाबा खान्थाल फिसिं खालामबाय र' बाबाया दिहुननानै फिनिश खालामबाय आरो बिना मा होनो बेखौ जेकफ्रुट एन्ड खान्थाल जालाय बाबा जालाय जानांगौ बा टेस्टि गोदै सुइट खेबसे इदि खालामलाय एसे नालाय लोगोफोर बे एक्चुअली माबा बे बिफाया दिहुनबाय थानायाव माने मा होनो बेफोर आसा नांदोंना आखायाव बेखौ मुगैदों आरो लोगोफोर खान्थालखौ देखायगोन र' बिगुर माने बेगरा ओरैबायदि मोजाङैनो नायलाय खायफा सेबथा ओंखारनाय बिदि नङा पुरा जि आरामजों मोनजागोन बाथोन जानो हागोन ओमफ्राय दालियावबो होनानै जानो हागोन खायफा बेदरजोंबो जायोहाय अमा बेदरजोंबो आं भिडिअ नायगासिनो आरो बाट बेहाय अमा मोजां गैया नालाय ओंखायनो जों बेखौ बाथोन जानांगोन नङाबा दालियाव माबायदि टेस्टआ गोदैनो आंबो मा होनो दरसे जानानै नायदों आरो टेस्टिथार जा फैसालायासो जाया खेबसेयावनो जाजोबनो हागोन आं लोगोफोर खायफा मानसिया खान्थाल गोमोन मोजां मोनो आरो खायफा गोथांखौसो मोजां मोनो आं गोथांबो मोजां मोनो गोमोनबो मोजां मोनो लोगोफोर आं दिनै आगैखौ न'आव फन हरदोंमोन आगैया मालाय दिनै ओंखामजों जादों लोगोफोर खान्थाल गोमोन ओंखामजों जानोबो गोथाव जायो ओमफ्राय खायफाया मुरिजोंबो जायो आरो एसे जाबाबा एसे जा फिसालाय जायानो दा माबा जाया दा फार्स्ट टाइम नुदों नालाय बिदि नुवाखैना बियो देनां देरबा जागोन दे बियो एबा देनां देरबा जागोन ना खान्थाल होनलाय ओंखामसो जागोन ए खान्थाल जानो लोगोफोर ओंखाम जागोननो जालायबा ओंखामसोनो हेल' गियान हेल' दिनै स्कुलाव मा खालामदों लोगोफोर नोंथांमोना बे जिखौ आरो बे बाल्टिंखौ गाज्रि नुबाबो इगनर खालामदो लोगोफोर उपाय गैया जादों माने फाहामनांगोन मानो होनबा जोहोलावाबो बेनाबो अफिस सानसेबो अफ मोनाखैना बियो ओंखायनो बे रिपेयारिं खालामनाय मानसिखौनो लिंनाय जायाखै लोगोफोर एकदम कन्टिनिउवासलि बेहाय दै टुप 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 साननिफ्राय एसेनि दै एकदम टुप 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 गोलैबाय थायो लोगोफोर फुरथि जायो हराव उन्दुबाथाय बे आधा बाल्टिं जानानै थायो लोगोफोर ओरैबायदि बारा गोलैयो आरो दैया ओंखायनो बेथिं साइडआवबो गोलैयोना ओंखायनो जिखौ इदि दोनदों आरो गाज्रि नुबाबो उपाय गैया इनि फिसालाया दिनै स्कुलाव मा खालामदों बाबा स्कुलाव मा खालामदों दिनै मा खालामदों स्कुलाव दिनै स्कुलाव बिसिना लोगोफोर एक्टिभिटि खालामदों आरो एकदम हाग खालामनाय ओमफ्राय उनाव मा होनो हाइ फाइभ दिनै हाग खालामदोंना स्कुलाव दे खालामनानै खालाम पापा हाग खालामनाय माबायदि खालामो हाग माबायदि खालामो बाबा माबायदि खालामो हेन्डसेकसो बियो हेन्डसेकसो बाबा हाग खालाम दे इदि एक्टिभिटि आरो इसोरना एक्टिभिटि माने फिस्ट बाम आरो हाइ फाइभ रोङोनो बियो सोरबाबा दिनै फोरोंदों लोगोफोर इसोरखौ स्कुलाव आरो मोजां भिडिअबो होदों आरो स्कुलनिफ्राय ओमफ्राय नै जोंना खान्थाला लोगोफोर ओरैनो जि गोथाव आं जानोसैहाय लोगोफोर थानो हाला बेगरा आं सबसे बेगरानो बेस्ट आरो बेबो बेस्ट बोसोरनैसो जाबाय बारा जाबाय जों खान्थालमोन दिल्लीयाव बायनायाबो मोजां सेवलांबायना हारिनि दखाननिफ्राय लाबोनायालाय
आरो गरमाव न'आव थांनानै जों थांबाथाय मागोआव बा डिसेम्बरावसो थाङो ना आरो बैसागुआवसो थाङो बिदिनो जों जुलाइफ्राव थाङो नालाय सिटखौ बाथोन माबैसा गोदै गैया फार्स्ट क्लास ना खायबा जेब्ला गोदै थायोबा गोथाव जाया ना खान्थाला गोदै दङ लोगोफोर फिथाबो बानायनाय जायो साइड नो बहाबा इने गाखोना लानानै साइड नो जाम खामगोन रे बिदा बेद नो जोबोर बरिया नेचारेल स्वीट मबाइल ना बोथोरनि फिथाइ ना जानांगौ बोथोराव जि फैयो लोगोफोर लिचिनि टाइमाव लिचि जानांगौ जिखि जाया बे हेल्थ बेनिफिट जायो नालाय बेफोर सब हेल्थ बेनिफिट थायो आरो बेफोराव सिजोनेल नालाय जानांगौ आरो नायाबाबा लोगोफोर दिनै फिसाला ओरैबायदि मोजां गथ' जादों ना स्कुलनिफ्राय लोगोफोर फैनानै बियो आरामनो माने 4 घन्टासो उन्दुदों आरो लोगोफोर दासिम बियो दिनै सानसे जेबो नायाखै लोगोफोर नो आइपेड नो मबाइल ओरैबायदि गुड बय दिनै दाइनिखायसो नों थाखाय मबाइल दा 7:30 जाबाय दाबो नायाखै आरो बिराद गुड बय दिनै बेबायदि नायाबाथ' मोजाङानो लोगोफोर दिनै बावना दङ आरो गेलेनानै आरो मेंदों ना स्कुलाव थिगसे एक्टिभिटि खालामदों बिस्रा बिदिनो आरो थिगसे उन्दुयो आरो दाना फैनानै स्कुल माने खुलिबा बेनो मोजां लोगोफोरा सब बुस्थुआ बेना रुटिनाव जायो आरो जानाय लोंनाय उन्दुनाय सब बुस्थु मोजां आरो बेहा खैथासो दंबा दङ बेयाव दङ बेगराबो बिराद मोजां ना 1 2 3 4 जौसेसो जागोनलै 100नि बारा जागोन खोमा ने बेहायनो खमसे खम बेसेबांसो दङ 30थासो दं ना बेहायनो बेगरावनो आया हामा वाव मा साइज नुदों मामिखौ आये लोगोफोर मामि बिमाखौ साइज नुदोंनो खान्थाल जानायखाय साइज नुबाय आरो नोङो मामिखौ किसो इदि I love you mami kan I love you papa emotional blackmail remote biji udah bumbay baru asal nang bay kostyo itu kapan betul hagan na sudah dah kapan testa beri bazaran sih aku lah banyak barang baca berbeda. Tapi saya mana jangan malpuah. Khanthal ni malpuah jahil ya. Maksud kami masih lepas jana haya ba masih berapa film mana fitai ke side kanan yang begor ke Malaysia alam dulu na begor masih berapa Khanthal lah begor mereka tahu pun jalan sendiri na दुब्लियाव माइ गायनायाव बाथोन जानो हायाबो न'आ बाथोन जानो बे ललिपप बायसा गोदै टेस्टी ललिपप नालाय ब्रास ब्रास खालामगोन ना ललिपप बायसा नालाय गुड बयान ini bebek Saya lagi sudah dia. Awak tahu tak? Sila dah sekolah ni. Papa size kian, papa dari dengan ini, mami size tu na. Zin nak bayar lebih di mami size tu na. Papa size mana slim je. Papa dari dong je, papa dari dong. Mana nilai? Nilai size tu na kian ha? No dia. Mami size. Mami size. Kian babu size kian? Oi. Kanai dengar. Papa size tu na kian? Papa? No, oi. Papa kanai dong. Papa kanai dengar. Oh dari dengar dari. Papa kecil lah. Papa bermana dari laki dong lah. Dari kecil lah. Dari. Good boleh kan? Mami dari dia. Oh. Biar kecil na. Ya.
Ini logofor. Kalambai आरो जानो हाला आरो 50% जाबाय ने 50% जाबाय मालि जाबाय नामा जोंनि बे फुल दंमोन ना फुल दंमोन लोगोफोर नों सानैजोंथ' खम जायाखै दे जादों नोंनो आरो जानो हाला आरो दोनसै बोसोरनि फिथाइ होननानै लोगोफोर एकदम जाबायनो जोङो खायफायाथ' एसेबाबो मा होनो मोनसे मोननै जानानै जानो हाया बाट आं आवगायनिफ्राय मोजां मोनो ना ओंखायनो जानो हादों आरो गोबाव बोसोर जाबायना जों मोनजायाखै नै लोगोफोर जोंना खान्थाल जायो मानसिया दा ओंखाम जानोसै जोङो लोगोफोर ओंखाम जानो थाखाय एखौ अर्डार होबाय KFC चिकेन बेनिफ्राय दैनो दालि दङमोननो ओंखामबो दोङो बाबुजों आंदों ओंखाम जागोन बे बेदर थाबा ओंखाम जानाय नङा आंनो जागोन आरो बेना मालाय नै दा बेखौ जानोसै जानानै बे भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै आरो लोगोफोर आरो जेबो खोथिला बे चिकेन जानायखौ खोथिला बेथ' KFC चिकेन जोङो जाबायनो थायो खोथिला आरो जोङो फार्स्टआव सानदोंमोन गावनो र' चिकेन अर्डार होनानै गावनो बानायनानै जागोन होननानै बाट चिकेन दखाना बे फन हमाखै आरो दिनै थांबाय दां थाब बेनिखाय मोनासै बेनिखाय KFC निफ्रायनो अर्डार होबाय आरो मोजां मोजां मा बैसा बे मोजां मा बुस्थु बे बेटारि दा लोगोफोर जोङो जानोसै आरो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ' अब्लासो बाय बाय